मोख्रा बालं दङ बारनो मैया दाखालि बिराद रायबाय बिटिआर सुक्तिया मोजां नंथ्रा जाय बिटिसिनि पावारखौ लाखिनो थाखाय जुजिगोन बिटिसिनि मानसिया टेस्टफोर फरायनांगौ बे बाथ्राखौ बुंनानै रोखा बेखौ बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआरनि गेजेरजों दिनै बिटिसिनि गोहोआ जोबलांजोब्बाय जोंहा जानाखि मोनखानाय पावार दंमोन बे जोबस्रांलांजोबसै आरो बे बिटिआर सुक्तिजों जेरोखोम खोथा दंमोन मोनसे परिबर्तन सरकार लाबोनानै बिराद डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन दिनै बे मोनसेबो जाला रायजोफोर जोब्बाय बेखौ नुखाजोब्बाय जों दिनै बुंनो नांलिया लकसभा बिसायख'थि बे जानोसै दा बे लकसभा बिसायख'थिया बर'फोरनि थाखाय क्रुसियेल मोनसे बिसायख'थि आरो बर'नि थांनाय थैनायनि सोमोन्दो गोनां बे बिसायख'थि बे बिसायख'थिया जोंनि थाखाय टार्निं पइन्ट आरो जों बे बैसागु जानायनि उननिफ्रायनो जों बे बिसायख'थियाव जों दावहाबारि जोङो दा बाहागो लानांगोन बे बर'फोरनि मोनसे गोदान दावहा बे गोदान जुजिफिननाय बेयो जोंनि मोनखानाय गोहो मोनखानाय पावार बिटिसिनि 6 सेडुल पावारखौ रैखा खालामनायनि बे दावहा बेयो आरो बे दावहाखौ जों दिनै बयबो रायजो राजा आइ आफाफोरा गाबथानांगोन बुजिनांगोन जोङो धेमालि नङा जाथि मोनसे थांनानै थानांगौबा जाथि मोनसे माने रैखाथि मोननांगौबा जोंनो जायनाखि जोङो पावार हरदोंमोन 6 सेडुलनि गोहो हरदोंमोन 6 सेडुलनि जोङो बिटिसि हरदोंमोन बे बिटिसिनि गोहोखौ जों जेरैखिबाबो गाबथानानै जों लाखिनांगोन आरो बेखौ गाबथानोब्ला जों फैगौ बिसायख'थियाव जोङो जाय बिटिसिनि गोहोखौ गाबथागोन बे मानसिखौ जों सायख'नानै जों देरहासार खालामनांगोन आरो बेखौ जुदि सायख'नो रोङाबा जुगे जुगे जोंनि आखाइनिफ्राय जायनाखि बिटिसिनि पावार बे थांसिगोन अब्ला बर'फ्रा जोबस्रांनो लामा फैगोन रायजोफोर दा बेखौ दिनै जोङो बेखौनो जोङो बैसागुनि फोरबोनि समाव जों फोरमायनाय जायो बे बिसायख'थिया थैनाय थांनायनि मोनसे प्रसेसजों लोब्बा गोनां दा बे इलेक्सना फैगौ इलेक्सना जोंनि थाखाय जोंनि गोहो हमथानाय मोनसे आरो गोहो फोजोबस्रांनाय मोनसे जों दा गोहो हमथानो ना गोहोखौ फोजोबस्रांनो जों जुदि गोहो हमथानांगौब्ला जोङो जाय गोहो हमथाग्रा हान्जा बे हान्जाखौ जों सापर्ट खालामनांगोन आरो जोङो जुदि गोहो नाङा होनना बुंब्ला बिटिसिनि गोहो नाङा होनब्ला जोङो जेरावनो जों भट होगोन दा दिनै जों नुदों बिटिसिखौ जायफोर लाबोदों हाग्रामा महिलारिमोनहा खाम्फा बरगयारिमोन बिसोरनि नाजानायाव बिटिसिखौ 6 सेडुल पावारखौ लाबोनाय जादों 8 सेडुलनि माने भाषा माने थिसननाय बर' रावखौ दा बेफोरखौ बिसोर लाबोदों दा गथिखे बिसोरो जुदि बिटिसिखौ मोजाङै जुदि खुंदोंमोनब्ला बिटिसि पावारखौ बिसोर गाबथान दंब्ला दिनै जों बे बिटिसि पावार गाबथाग्रा बिटिसिखौ रैखा खालामग्रा बे हान्जानो जों दिनै बयबो रायजो राजा दोलै बोलै भट होनांगोन रायजोफोर बे खेला गेलेनो सम नङा बियो जों मानसिफोरजों फुस्लायजानाय नङै खोथाखौ बुंनानै जों आन्दायनाय बे नङा बियो दिनै बयबो बुजिबाय नङै खोथाखौ सोर बुंगासिनो दं थगायगासिनो सोर दं बेखौ बुजिखाजोब्बाय रायजोफोर बेखायनो जों दिनै जाय हान्जाया नैबे बिटिसि गोहोखौ लाखिगोन जों बे हान्जाखौ जों सापर्ट खालामनो रायजोफोर आरो गैलिया रायजोफोर दाथ' नुखाबाय जायनाखि बिटिसिनि माने गोहो फोजोबनो थाखाय जायफ्रा माने बिटिआर पावार लाना फैदों बिटिआर सुक्ति खालामदों बे बिटिआरनि गेजेरजों दिनै बिटिसिनि गोहोआ जोबलांजोब्बाय जोंहा जानाखि मोनखानाय पावार दंमोन बे जोबस्रांलांजोबसै आरो बे बिटिआर सुक्तिजों जेरोखोम खोथा दंमोन मोनसे परिबर्तन सरकार लाबोनानै बिराद डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन दिनै बे मोनसेबो जाला रायजोफोर जोब्बाय बेखौ नुखाजोब्बाय जों दिनै बुंनो नांलिया गथ' गथाय खि गोरों उन्दैफ्रानो दिनै बुजिजोब्बाय बिटिआर सुक्ति खालामग्रा बे जायनाखि सहि होग्रा रन्जन दैमारि दिनै बिथाङा जेलावनो दं दाबो दा बिथाङा जाय माने सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनायनि उनाव जेलाव थादोंब्ला आरो बे सुक्ति खालामग्रा मा दिनै खोथा दं बिदिबा बे सुक्तिया मा दं बे सुक्तियाव थारमाने जेबो मोना जेबो गैया आरो दिनै जाय हान्जाया सुक्ति खालामनानै बिटिआर लाबोबाय बे हान्जानि एनडिपिनि केडारफ्रा दिनै लिडारफ्रा दिनै जेलाव दं सोरबा फासि जानानै अर्डार जानानै दं सोरबा थैजासे जेल जानानै दं सोरबा 10 बोसोर 12 बोसोर सोरबा 15 बोसोर 20 बोसोर जेल जानानै दं बिसोरनि गनायनिबो जेबो माने बेबस्था गैया बिसोरखौ माने बखनायनिबो जेबो राहा गैया दा दिनै ओरैनो खुगाजों बुंबाय थायो माने गसिगोन रायलायगासिनो दं जेबो गैया रायजोफोर गवा नुखाजोब्बाय जों दिनै बिसोर मिसा खोथा बुङो दिनै टाइम खाथायगासिनो दं मिसा खोथा बुङैबो रायजोखौ आन्दायगासिनो दं दा गवा बेखौ रोखा जाबाय आरो बिसोर जायनाखि बिटिसि बिटिआर एकर्डनि जायनाखि माबा होनबाय बिसोरो एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों बिटिआर एकर्डनि जायनाखि गेजेरजों फैनाय जायनाखि क्लजेसफोर जायनाखि पेकेजफोर जाय पेकेजखौ लानानै दिफेन बर'मोनहा बिराद दुगा बुंबाय थादोंमोन जे बे पेकेजखौ मावजोबोब्ला बिटिआरआ मोनसे रायजो मोननायनि लामा गेवबाय होनना बुंदोंमोन दा दिनै बे पेकेजआ थांनाय जायनाखि 3 तारिखनि आल'सना सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जादोंमोन बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जानाय आल'सनायाव बे पेकेजआ मावफुंजालिया होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रोखा लिरना होबाय दा बेनिफ्राय दा दिफेन बर'मोनहा बिटिआर सुक्ति इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंनायनि खुनु मोनसे अधिकार गैला दिनै दिफेन बर'मोनहा बे पेकेज मावफुंनांगौ होननानै बुंनायनि जेबो अधिकार गैला मानोना बे पेकेजाव दंमोन एनआइटि बानायनाय एनआइटिआ जिहेतु अलरेडि सेन्ट्रेलाव दंखायो
दा बेखौ बिटिसिआव खालामनो हालिया बे बाथ्राखौ लिरना होबाय रोखानो मोनसे स्टेटआव मोनसेल' मोनो ओमफ्राय लोगोसे बड'फा माने उपेन्द्र ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि बानायनाय खोथा बुंदोंमोन उदालगुरियाव दा दिनै बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रिजेक्ट खालामना बुंबाय जे अलरेडि मायावनो तेजपुराव इउनिभारसिटि दंखायो दा गंसे बिटिसि मानसिया तेजपुराव फरायनांगौ बे बाथ्राखौ बुंनानै रोखा बेखौ रिजेक्ट खालामना होखाबाय ओमफ्राय नों बिदिनो बे माबा बे खोथा बुंबाय नोङो नैबे मेडिकेल कलेज बेबो जालिया मेडिकेल साइन्स बे जालिया ओमफ्राय जोंहा नै माबानि खोथा बुंदों रेल दाब्बा बानायनायनि बेबो जालिया दा गंसे जेबो माबायानो पेकेज हरनायनि जायनाखि एग्रिमेन्ट जादोंमोन बे जालिया रायजोफोर आरो जायखौ एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय डिफेन्स बर्डआ बुंनो हादों एकर्ड इमप्लिमेन्ट खालामनाय जे माने बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामा माने इलेक्सन सिगां 2024नि इलेक्सन सिगां मावफुङाबा आन्दलन खालामगोन होननानै जाय दुगा बुंदोंमोन दिनै बे मानसिया दिनै बिजेपिनि एर'प्लेनाव गाखो दिनै बिजेपि जानानै केम्पेइन खालामगासिनो रायजोफोर बेबायदि दुथां नेता थगायसुला नेता फरिजेतराव गैला रायजोफोर दा बिटिआरनि खुनु माने एकर्डआ मावफुंजालिया बे रोखा जाबाय आरो लोगोसे बिटिआर सुक्तियाव मा दं बिटिआर सुक्तिया बिराद गाज्रि जों बे बाथ्राखौ बुंबाय थादों बिटिआर सुक्तिजों बिटिसिनि जायनाखि पावार बेखौ लांजोबनो नागिरबाय फोजोबस्रांनो नागिरबाय जों बे बाथ्रा बुंगासिनो दङ दा डिफेन्स बर्डआ बिटिआर सुक्तिया बिराद मोजां होननानै बुंदों मोनसे जुक्तिबो होनो हायाखै बिटिआर सुक्तिया जे मोजां बेखौ रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा दिनै बे बुंनो हायाखै दा गथिखे बियो दिनै बिटिआर सुक्ति माने इमप्लिमेन्ट खालामनांगौ मावफुंनांगौ आरो बिटिआर सुक्ति मावफुंबा आन्दलन खालामगोन होननानै बुंनायनि बेहा जेबो अधिकार गैला रायजोफोर बेखायनो दिनैनि बे माने डिफेन्स बर्डआ जायनाखि दिनै गामि गिदिं माने एर'प्लेन गाखो बुंगासिनो दं जों बिनि खोथाजों जों थांनो नाङा बे थगायसुला बर' जाथिनि थगायसुला बिथांमोनबायदि थगायसुला बर' जाथियाव गैया दा बर' जाथियाव साथाम मानसि थगायसुला जों रोखा नुदों एक नम्बर ब्रह्म बर' दुइ नम्बर डिफेन्स बर' आरो जोंहा माने उरखावग्रा ब्रह्म बे सासे क्रुएल मानसि बर' जाथिनि निस्थुर मानसि बियो दा बे साथाम थाखायनो दिनै बर' जाथिया अभिजब्द जाबाय रायजोफोर दा बेखायनो जों दिनै बिसोरनि खोथाजों सोलिनाङा रायजोफोरा एबार इलेक्सनखौ जोङो मोजाङै जाथिनि खाथिराव जाथिखौ रैखा खालामनायनि खाथिराव 6 दलनि जायनाखि गोहो बिटिसिनि गोहो बेखौ माने लाखिफिननायनि खाथिराव जोङो बयबो ज' जालायनानै बिपिएफ हान्जानो भट नांगौ जों बेखौ गुरै खावलायहरो आरो दिनै जों दा नुदों दिनै माखासे नेताफ्रा दिनै ओरै बारनाय दा मैया दाखालि बिराद रायबाय बिटिआर सुक्तिया मोजां नंथ्रा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सुक्तिनि जायनाखि बिटिसिनि पावार बेखौ फोजोबस्रांनो नागिरबाय दा मैया दाखालि रायबाय बिरादनो चन्दन ब्रह्म बिथाङानो बुंदों बेखौ आं बेखौ नामखौ बुंनाय जाबाय आरो नोङो माबाखौ बुंनाय जाबाय जे प्रमद बर'आ एकदम थगायसुला बिदि होननानै बिराद रायबाय थानाय जाबाय डिफेन्स बर'फोरखौ बिराद रायबाय थगायसुला नेता बर' जाथियाव थगायबाय होननानै बुंबाय थानाय जाबाय बे चन्दन ब्रह्मआ दिनै नै माने इउपिपिएलआव बारसोमलायबाय बेहा मा निति दं बेहा मा आदर्श दं बेहा मैया दाखालि बे डिफेन्स बर'खौ नायनानै मैया दाखालि चन्दन ब्रह्मआ बे माने प्रमद बर'खौ नायनानै बिटिआर सुक्तिनि बेरेखा जिगौ बाथ्रा बुंनानै दिनै बेयो मा मोखाय इउपिपिएलआव थांखो मा मोखाय बे प्रमद बर' जानानै केम्पेइन खालामगोन मा मोखाय बियो दिनै डिफेन्स बर' जानाय बाथ्रा बुंगोन बे लासिं रायजोफोर जोंनि नेताफोरनि समाव बिदि जानो नाङा जोंनि नेताफ्रा दिदोम जानांगौ गोगोम जानांगौ खोमथा जानांगौ गावनि आदर्शखौ लाखिनानै सब समाय बे थानांगौ गावनि आदर्शखौ लानानै बाथ्रा बुंनांगौ दिनै बे आदर्श गैयै बे बर' समाजाव मा आखु दिन्थिनो नागिरदोंमोनलाय बेखौ रायो बेजों अखानायै लोगो लायफिनो मा आदर्श बेयो मा निथि बेयो मा आखु फोरोंनानै जाथिनो दा दिनै गावसोर बायदि ओरै फिनजाब मोख्रा बालन बादि बारनो रायजो राजाखौ फोरोंदों नामा रायजोफ्रा बिदि बारनांगौ नामा माने रायजोफोरखौ ओरैबायदि बुंनाय जादों बे गोरिब गुन्द्रा माने लेखा रोङै जाम्बा जाम्था बर' रायजो राजाफोर बुंनाय जादों जे ओइ जाम्बा बर' जाम्बाफोर ओइ लेखा रोङै माने बर'फोर नोंसोरो जोंनि जेबो नङा नोंसोर जोंनि गरफा गरनै फैसा मोननानै जाग्रा नोंसोरो नोंसोर जेरै बारफाग्रा नोंसोरो ओरै होननाय जादों रायजोफोर जोंखौ माने आखल गैयै माने आखु गैयै रायजो जोंखौ बुंनाय जादों दा जों बेबायदि जाना रायजोफोर बेबायदि आखल गैयै आखु गैयै नेताखौ जों सिनायनांगौ बेबायदि आखल गैयै आखु गैयै मानसिखौ जों शिक्षा नांगौ जों जे गोरिब जोंनि जाम्बा जाम्बि जोंहा जे आदर्श दं जोंहा आखु दं जों बेखौ दिन्थिनांगौ जों थाखा फैसाजों बायजाग्रा नङा जों थाखा फैसाजों माबा मोनसे सुजुग सुबिदानि थाखाय जों सोरबा नेता बारब्लानो ओरै फिनजा बारफ्राग्रा जों नङा जोंनि साफा साफा नेताफ्रा जानो हागौ जों बिदि नङा रायजोफोर जों बेबायदि स्पिरिटखौ जों बेबायदि आखुखौ जों लानानै थानांगोन होमब्लासो समाजा मोजां जागोन नङाबा समाजा मोजां जानाय नङा रायजोफोर आं बेखायनो दिनै बयबो रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे रायजो राजाफ्रा बेबायदि नेताफोरनि खाथियाव जों जाहाथे खर' गंग्लाया बेबायदि नेताफोरखौ जों जाहाथे शिक्षा होयो बेबायदि नेताफोरखौ जों जाहाथे माने
खुनु दिन जों बाथ्राया जों बेखौ रायजो राजाखौ गुरै खावलायहरो आरो फैगौ बैसागुनि उननिफ्राय जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गोख्रों गोसो लानानै मन'बल लानानै जाथि दानायनि मोनसे स्पिरिट लानानै जाथि गाबथानाय जाथियाव जायनाखि मोनखानाय पावार बिटिसिनिफ्राय पावार सिक्सुरेल पावार बे थिलेबलेब रायजो बे थिलेबलेब रायजोखौ जों जाहाथे लाखिनायनि जों जाहाथे बयबो जाहाथे गोसो गोरा जानानै फैगौ बैसागुआव जाहाथे माने बाहागो लायो आं बेखौ खावलायो दा जोङो बे मोननाय मोनैनि हिसाब निकास खालामनाया जों जाय जोंनि बिटिसि सिडुलखौ लाखिगोन बेनि गेजेराव जों खालामगोन नांलायबाय थागोन जों मा मोनदों मा मोनाखै जों बेजों नांलायबाय थागोन खिन्थु जायफ्रा जोङो जेबो होफैखाथारला जायफ्रा जाथि बुथारनो नागिरबाय जायफ्रा जाथिखौ फोजोबस्रांनो नागिरबाय दा बेजों जों थांनानै जों बेयाव हिसाब निकास खालामनाङा रायजोफोर बेयाव थांनानै जोङो मोननाय मोनैनि जोङो नों माने बेयाव हिसाब निकास खालामनाङा जों हिसाब निकास खालामब्ला जों नै जायनि जाथि गाबथागोन जाथिनि थाखाय मावगोन बेयाव हिसाब निकास खालामगोन मोननाय मोननाय ओरैबाबो थाखायो मोनजोबनाय मोनजोबैया नोङो हाग्रामा सरकारफोरब्लाबो थागोन इउपिपिएल सरकारबो थागोन बयनोबो खेबसे होजोबखानाय नङा खिन्थु जोंनि मेइन माने माबा जागोन इस्युआ जागोन जोङो जाथिखौ बोरै गाबथानो जों बोरै जोंनि मोनखानाय सिक्सुरेल पावार बे थिलेबलेब रायजोखौ जों बोरै लाखिफिननो बे जोंनि सिन्था जानांगोन आं बयबो रायजो राजाखौ नैबे गोदान बोसोर फालिनायजों लोगोसे मोनसे गोसोआव मन'बल लानाय जाहाथे फैगौ इलेक्सनाव जाहाथे जों बेयाव माने बाहागो लायो आरो मोननाय मोनै थाखा फैसाखौ लालायनानै जों बोराबलाय नङा आं बेखौ बयबो रायजो राजाखौ खुलुमनानै खावलायहरनाय जाबाय गोजोन्थों।